आयै नै ना सल मोनलायबायहाय मा खालामनानै जाबावनांगौ जाखो थाइगिरजों रग' रग' आयौ आंनावसो मबाइलाव नै लोगोफोर आं दहाय फुङाव ना साना गालांनाया जा मोजां नांखादों ओरै बेलथायलाय बिफा दासो फैदों जों होसो होसो उफाय गैया बख'नानै दोननांसिगोन जा मोजां नांखादों फासियावसो फिसा फिसा नुदों खिन्थु गिदिर गिदिरथार फिथिख्रिया गांलाब गांलाब फासियावसो लायनो मबाइलावसो फिसा नुदों बुरजाथार बुरजायानो जागोन जा बुरजा दे दोनदो नायलाय लोगोफोर जा मोजां नांदों नाया जा मोजां नांदों ब्रे ब्रे दंथारोथ' सिङाव दंजोबो नै सिङाव दंजोबो नै लोगोफोर नाखौ बेसेबां मोनबाय जोंहा बख'नानै बोथिनै जागोन जोंहा मानसिसेल' नालाय बुरजायानो जादों खावैजों फिथिख्रिजोंल'सै बेसेबां मोनबाय गासै ज' बख'नानै सन्दल गिदिराव सन्दल खुमब्रा हमर बथलजों করবো কিন্তু মাটি একেবারে পানি নাই না তোমরা বাইর করে দেবে ভাল মতন ayo दै नाया जि बुरजा मोनबाय जोंहा बालाबाथिया खोबदो खोबदो माथो बारा गिदिर गिदिर नै थिखोदो ओमफ्राय माहाय सोनो मा खालामनो दासो मानो खोन्थाहरखो बरिया मिललबा जा मोजां मोजां ना मोनखाबाय नो दै राननाय बिदिनो थेंगोना माखासेथ' नै जोंना सासे ना साग्राया जि गोजौखा नायलाय बुगुरसो नै जा गोजौखा मानसिया दैयाव आयो नायानो जि गोलाव गोलाव बेना आयै बाबु सना दे मोजाङै हमदे सिबाय जाग्रा गैया मा नांनाय बिदि सालाबाय थाखो नोङो सोर जानो Oh my god! Sure. 100 थाखा फवा बायफैदो नै जा फानसै जा सुलिजों आइजों गोरलै गोरलै दिनै फानगोन जोंहा फानगोन नगद नारें बाखि जाया खिन्थु नगद नारें फिनांगौ नामा नै माबा सिंगि सुफोर थागोन सिंगि सु मागुर सिंगि थेंगोना गोरलै जि थेंगोना गोरलैबो दं बेसेबां जाखो मा लांनो नामा फाननोथ' जोङो आं लांनो फानगोनथ' आं लांनो लांनो नों मैया मानो लाङाखै मैयानो फिलांनांगौमोन दिनैनिया न'आव थोगोना थोआ आं मिथियाना लोगोफोर नाया बुरजा मोनथारबाय नै जोंहा नाया बुरजा मोनथारबाय औ साथेबावसै बासिजोबनोसै नाखौ आलदा जुदा दिनैबो फुंनिफ्रायनो नाजों गेलेलायबाय नै बासिबाय बयबो जाय फाराफारि बासिलाबायजोब्बाय बालाबाथिया रग' रग'खौ बासिनानै फाननोसै जोंहा गामसा फिनानै ना हरनाय नङा मानाय नङा होनलायलायबाय बियो नांदों नोंना नाया जोंजों हायाहाय नोङो लांदो जोंखौ बायनानै लांदो ना गिदिरा नाङा मालाय दावखोफिनो आरो नायानो देराखैबा मारैहाय ना गिदिर
इस दानो ओंखारा बियो आसिन खाथिखौ नङाबा आसिन खाथिगावसो ओंखारोलै दा बादाव ओंखारा गेसावफोरना बायनो होनदोंमोन लोगोफोर दिनैबो आं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय मेंबाय बेरे फुंजानि हरैबो ना जयै सानायखौ बोखांहैबाय दा ओरै सानजौबाय ना बोखांसै लोगोफोर दिनै नानिल' भिडिअ जागोन नाय नानिल' भिडिअ लोगोफोर नानिल' भिडिअ फार्स्ट बोखांसै सान्दुं गोसाथारहाय दिनै फुंनिफ्रायनो सान्दुङा नै बेसेबां मोनबाय बोथिसे जागोन आरो मेरला नालै दिनै दहायनियानो जि बुरजाखा लोगोफोर थाइगिरजों नाजों संसै ओमफ्राय बे ना बालाबाथियाजों थास' आथिंजों संसै दिनैनि भिडिअ'आथ' मा दं जेबो गैया ना हमनायानोसै दैज्लां बोथोर नालाय बे नायानो ना जेबो कन्टेन्ट गैया बे नाखौनो देखायबाय थाथारसै आङो नायलांबाय थादोल' नोंथांमोनहा ओमफ्राय दिनैथ' बिराद सान्दुंना बिराद आङो बोरैबा लोमजानो ओंखारबाय दे ख्रुब मोनलायलायथारो सान्दुं गोसाथार दिनैहाय बिरादनो सैज' हाया जादों सान्दुंखौनो लोमजानो ओंखारलायनाय जाथारदों लोगोफोर नै मादैया जानायनि भिडिअ'आव जइन जालायबाय थाइगिरजों नाजों संबाय थास' आथिं ग्रेभि नाजों ओमफ्राय ना फ्राय खबसावला बायनानै लाखानोसैलाय बिमा बिफा लांनानै जाहैदो बरिया नामा सुरु थाइगिर ओंख्रि sonapwr फ्लेट गैयालै फ्लेट गैथारा थास' आथिङाबो जि गोथाव जादों मानिनि जाब्रां होनानै सङो आं थास' आथिंखौ थाइगिर ना बालाबाथिया थास' आथिङाबो गोथाव जाथारदों नायैनो जानानै नायैनो खिथारनांगौ लोगोफोर आङो मोनानि मैयादि आं ना सादोंमोन ना ओमफ्राय सानानै प्लास्टिकआव गालांदोंमोन ओमफ्राय दखाननिफ्राय फैनानै नायफैबाय नाया जि बुरजा नांदों बुरजाथारथ' नङा बिदिनो बोथिनै बेखायनो आं नोंसोरनो बे भिडिअखौबो देखायखानाय जाबाय मैया नुखानाय नालाय सानायखौ नङाबा आसा थागोन ना बेलासियाव सानानै दोननाय नाया नांदों ना मादोंमोन देखायासै बिदि सानगोन ना सोरबा ना फिथिख्रिजों थाइगिरजों बरिया गोथाव मोनखायो आं ना बालाबाथियाखौ फ्राय दहाय लोगोजों सानाय मोननायखौ
नाखौ बुरजा फानथारबाय। मा बेनोथ' दिनै दैया रानस्रेमजोबलायबाय। ना बालाबाथिखौ सिरिसे एवनानै जाखांबा ओरैनो आरो दा ओंखामजों सिरिसे एवबावबाय आङो। एवनायखौबा बयबो जायो। थाइगिराबो ना बादि गोथाव। थाइगिरखौ आं सिम्पोलसो मस्ला मस्लि होआखै, ओरैनोसो रुदों सिम्पोलनो बानलुल' होनानै पासफुरनल' सेरनानै। लकेल ना मा रायलायबावनो गोथावखौलाय। दैज्लां जालायबाय आंहा नाखौनो बायखाला। दैज्लांसेया मेसेंसेया आरो देनां दै राननायनि हजों गामियाव लायगोनलाय बेखौबो नुगोनसो। गामियावबो ना लायो आं। लकेल नाया गोथाव जाखायो। मन' लांनो बालायलायो लोगोफोर गोथावानो। मेंलायथारबाय। आं भिडिअ'ल' खरा जाया, आंनि जानायानो बिदिनो बुबाबा खरा जाखायो। थ' बिदिब्ला आं हारसिं जाजोबनोसै, जोबखाबाय सनाफोर। एसेयावनो दोनथ'बाय आं भिडिअ'।